नोंथांमोना नुनो मोननाय बे मिनिस्लु मोखांनि फरायसुलिया फरायनायाव जोबोद मोजांमोन, नाथाय थांनाय 1 दिसेम्बराव गावनि जिउखौ फोजोबना लादोंमोन। कटन मुलुगसोलोंसालिनि फरायसुलि अजन्ता बर'आ जिउ फोजोबना लानायनि गुबै जाहोना नोंथांमोना नुनो मोननाय नैबे सेंग्रायानो। मुङा प्रकाश बर'। मिथिनो हानाय बायदिब्ला बे सेंग्राया अजन्ता बर'जों मोजां मोनलायनानै हाबा जानायनि रादाय होनायनि उनावबो गुबुन सिख्लाजों सोमोन्दो लाखिदोंमोन। जायनि जाहोनाव थांनाय 1 दिसेम्बर खालि तामुलपुर जिल्लानि गरेस्वर थानानि सिङाव थानाय बागदबा गामिनि थागिबि मनरन्जन बर'नि सासेल' फिसाजो अजन्ता बर'आ गावनि न'आवनो जिउखौ फोजोबना लादोंमोन। गिबि समाव अजन्ता बर'आ मा जाहोननि थाखाय गावनि जिउखौ फोजोबना लानायमोन बिनि गुबै जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखैमोनब्लाबो, नाथाय उनाव अजन्ता बर'नि मबाइल फननिफ्राय माखासे बाथ्राया सोराङाव फैयो। अजन्ता बर'नि मबाइलनिफ्राय माखासे बाथ्राखौ मिथिनायनि उनाव अजन्ता बर'जों मोजां मोनलायनाय गरेस्वर थाना सिंनि गबसारा गामिनि प्रकाश बर'खौ गरेस्वर पुलिसा हमो। दायो गरेस्वर पुलिसा प्रकाश बर'निफ्राय माखासे बाथ्राखौ मिथिबावनो थाखाय सेबबाय थादों होनना मिथिनो हानाय जादों।